बाब्रे बाब मावथि दे आं दासो खाथियाव नायफैनोसो लादों बिथांनि मैथा फोनाया नै उरलाजोब्बाय फाथै गैया मा खालामनो हा आं नोंजों हमथालायनो फैयाखै आंहा खामानियानो इथिं गोदोलायनानै दङ मा रज'खो होनदों बैथिं बेयावनो गासिबो बे मैथा गोजासो दा मोनजाथारसिगोन नै जुन जुलाइआव दै बानायाव ना फिसाजों एकदम चकाचक ना फावनाजों नोंलाय बय मोनजानो खाफालाव दङबा मोनजानो हागौ ना गोरानावबो बिदै ना मा होनो नोंथां गेन्जा खुलुमबाय सोनाफोर आंनि जाबाय ब्लुटुथनाव थामखौ फिन खेबसेयाव बरबावबा सबायमा जे फगबाननाय महर लाना सोनाफोर दामुगायनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सानदोंमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्रायहाय मा होनो भइससो होनांबाय दे सोनाफोर गथ'फ्रा एकदम दामखावगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय सोरबाफोर गोदान मोननो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय ओमफ्राय सिदा फुङाव लानाया मोनायावसो लाफैफिनबाय आरोना ब्लगसानो मिन्थावथाव अबस्थासो बाजाराव थांनानै फैखांबाय जोङो ओमफ्राय आं ब्लगखौ सुरु खालामबाय स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं जेन ब्लगसाव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बाजाराव थांबाबो जोंलाय आरो माथो लाबोनो रोंबावनो सिदा ना एवनायावसो आङो लाबाय माने ना लानानै फैबाय आरोना सोनाफोर जोंहाथ' बिथाङा मा होनो अमा थमा बोरमा बेफोरबायदिखौ माने जाला माने मालाबा आं जबरदस्ति होयोबा अमा मोदोमखौ दरसेसो जायो आरोना बोरमाखौथ' जाथायथारलानो ओमफ्राय नाखौनो लानानै फैलायबाय लकेल ना गैलामोन रुपसान्दा लानानै फैदों जोङो रुपसान्दा आंनि थाखायथ' बेनो बेस्ट आरोना एकदम एवनानै लानोसै आङो आहा मा होनो सालान नाफोरखौसो एवनायफोराव गेब्लेनाय मोना बांसिन लकेल नाखौसो एसे गेब्लेनाय मोनो आरोना ना आंसो उल्था ना आंसो रोङा ना आंसो रोंब्रेयो पाट्टा गैया आरोना ओमफ्राय मा होनो खावसे दोनगोन खावसे संगोन आरोना एसे बुरजा ना नुवाखै ओमफ्राय बेखौ माजों संगोन होननानै बुङोब्ला नै जोगोनार आरोना मैयाहाय दाख्लैयो आलासि बिनानावमोन फैबा जानायमोन जोंनाथ' बिराद गिदिरमोन ना ओमफ्राय आब' सासे लांबाय एसे ओमफ्राय नैबे एसेखौ लागावनोसै ओमफ्राय बिथाङा आरो सामब्राम गुफुर जिरनानै दोनखाबाय ओमफ्राय नै बेसेबांबा हफासे बोरमा बेदर सिस्टेमनिसो आरोना खिन्थु खावसेल' होगोन आङो एफा बुरजा होजोबजानाय नङा सामब्राम गुफुरा बेखौ जाजोबनांगौबा हाइ प्रेसारबाबो ल' प्रेसाराव थांगोन बायदि मोनबाय आङो ओमफ्राय नै मालाय ओरैहाय बिफा फिसा सानजों गेगेर गुलदुम गेलेगासिनो दं आरोना बार स्रो थान्दा मजानो नायदो जोंहालाय आरो बहा बिदि नजाराखौ जेब्लायबो नुनो मोनो ओंखायनो एसे केपचार खालामलायबाय आङो ओमफ्राय ओरै संगासिनो दङ माने ना एवनायावनो आङो जोगोनारखौबो होसनबाय दसे थाथ'नानैसो लायो नालाय लागाथारथ' लानो हाया नै नाया साहा फुदुंग्रासो जाबाय आरोना संनोसै आरो माथो आं नालाय आरो ओरै सासेनो एवबाय नै दा बेखौबो जागौ माने गुसु जाहैबाथाय जा फालथुखा गुदुं खालाम थिनबावगोनसो आरोना दाउसो रावखासो जायखिजाया बेखौ फोमोनबाय आरोना ओमफ्राय जोंना दा ओरै फुल गोदौगासिनो दङ आंना एसे माने नाजों नालाय बांद्राय लाथा जाला दैया होबाय आङो र' एसे माबाथोंसै ना होनानै गारलानोसै मा बाहेरायाव मजा गब्थब जिरायगासिनो दङहाय मालाय बिथाङा ओमफ्राय दिनैथ' सनिबार माया माने मिरामिस जायोना आलु बाथोन जानोसैनो ओंखामखौ गावनो जानदों दहायो गावनो फोमोननानै दोनदों खिन्थु आलु होफानानै लानो रोङासै आरोना एक्सट्राके रुना होनोसै आं रोङा बेनो आलु रुनो भगबान सिथों सिथा ब्रह्म गुदुंना माबायदि दांनायग्रोयो गुदुं नङाबाथाय लागावथारनोसैब्रा बे बिराद सैथान नाङा दोन सना आं होनो भगबान ओमफ्राय ओंख्रिया बे रोखोमनि जाबाय आरोना आलुआबो गाबबायानो आंहा ओमफ्राय मा होनो आंनो मोजां मोनो आरोना बेबायदि जोगोनारखौ एसे लाव जानो लाथा जाबासो मोजां मोनो आङो नाथाय अके बिथाङा एसे लाव जानो होनना बुंनायखाय आङो लाव खालामसै नायाबोथ' जखानि होनोसै ओमफ्राय सासे खामानि मावग्रा दामानि लेंहरथ'दों नालाय बेनोबो जखा लाफाखानोसै मानो होनबा फुङाव हरदाय बेनो ओंखाम जाहोनाय जायो आरोना गोजां थाबा गोजां गुदुं थाबा गुदुं मोनद्रायनायखौनो जाहोयो आरोना खामानि मावो नालाय आरो दुरबल मानसि ओरैनो सिला सिबनो एसे एनै बिदि खालामनो लेंहरथ'दों आरोना बेनोबो दोनखानोसै ओमफ्राय होनोसै मांखारखौ गाबोन जानो दोनसै दाबो बिदि लावद्राय नङा मानो नै थिगैनो दङ आरो गोदौबावनांगोन मोननैजों मिक्स जाबावनांगोन दुन्दिया होबावनांगोन जबगोन आरो लाथायानो जाहैगोन जोगोनारा मोजां बेस्रा ओंखायनो जोंहा आरो ओरै जिंखौ माया दहाय अमानो आदार रुनायाव रुफाबावदोंसो आरोना
कबिता गालिनोबो जासिहरदोंमोननो माया ओमफ्राय सानसे सिगांसो जोंनो जादोंना दहायसो जादोंखो लांफैयासै जाया होननायखाय होयासैबो जाजोब्बाय नै सानसे न'आवनो दहाय दै होनानै लाव नुनाया ओमफ्राय नै दा लाथासो जाबाय आरोना नै जारलासो आंजोंबो जाबाय आं बिदिखौसो मोजां मोनो आरोना दा बिथाङा मा बुङो बुंथोंसै जायखिया संख्रिखौ एसे खम होनानै दुन्दिया सुन्दिया होनानै एकदम मोदोमफ्रु खालामनानै दोनबाय आङो बास दा ओमफ्राय टाइल्स होसाबबाय जोंना सनाफोर जा फुगारनो सकसकार दा ओमफ्राय एसे सकसका फुगाराबानो मैला लामि रां रां नुयो गुफुर जाहैबाय नालाय दालाय गुफुराव एसे मैला बाबानो दागा मागा नुवा आं बादि गोसोम कालारखौ होबासो सिनायनाय नङामोनदां ओमफ्राय फुल जाबाय जोंना गुफुरखौ होफ्लांनानै नै एसे माबा गोलैबानो लेथ्रा साफा खालामखानोसै आरो मा जोंखोलनो आंहाबो आरो बेखौ मोननानैसो दा बांसिन आखाइ सुग्रा जाखो ना माखो जा खरा आखाइ सुयो आरोना आङो ओमफ्राय बासनफ्रा बिदि जमा थानाय जाला आरोना खुरैफोर ओंखारदोंबा प्लेटफोर ओंखारदोंबा फिसा फिसौ बेयावनो सुखानानै लानो हाबाय नै माथो फैबाव जेने थेने सोलिलांसै आरो बिदिनो देनांफोर जासिगोन मोनफा मोनफा जायगायालाय दङ नै मेला गुवार जायगा दङ दै गग्रा लागायनो गोसो दङबा दै दौग्रा लागायनो आन्थायालाय बानायनाय जाखो दा अखा हादों मोजांबाय खोमा मानसिया खोनाबाखै जानानै लानोसै थोरसियाबो लाब्रा गोजासो आरोना दहाय नै बेबायदिनो जाखाबाय 8 बाजि नेबाय थायो बिमाफ्राखौ अयथासारसो थाब थाब जानांसिगोन ओमफ्राय जानायनिफ्रायनो माबाया जात्रा गाना जोब्बाय होननाय बायदि जोबथ'बाय होननाय बायदि मैया ब्लसखौनो फोजोबनो हायासै आरो लाजोबनो हायासै नै सिदा सिदि फुङाव जाब्रा देन साहा पानि लोंखांबाय माने सकेस साफा खालामनायावसो नोंथांमोनखौ हाजिरा ना नै मालाय गोदो बिथां लाबोनाय मा होनो साख्रिनिफ्राय लाबोनायनोहाय बेफोरखौबो एसे साफा खालामस्रांदां साफा खालाम होनो मालाय मोजां मोजां दामि दामि ओमफ्राय नैबे जुलिनिसो दे जुलिनि दाबो गिलास दं नै जोंना जुलियाव जोथोब मोननाया बै आमोलाव आरो दा बिदिखौ जि बुरजा मोनदों ओमफ्राय काप्लेटबो एसे बुरजा मोनदोंमोन आरो बै खुरै जाथि जुथिया बिदिखौबो जा बुरजा मोनदोंमोनहाय ओमफ्राय नै मेन बुस्थु नै बेखौ नुनानैसो बेखिनि ब्लाउसखौ लादों आं सनाफोर नायदो माने आं बिराद लेखा फरायोमोन आरोना बै समावहाय स्ट'रि बुक सनाफोर स्ट'रि बुक ओमफ्राय नै मालाय गाननिबो दंबावलायोमोन आरोना आंनाव मबाइल सबाइल बिदि गैयामोन नालाय आं हाबा जाजेनबाबो आंना मबाइल गिदिर गैयामोन दे सनाफोर ओंखायनो नै बिदि स्ट'रि बुकफोरखौ जा फरायनो मोजां मोनोमोन आङो माने सल'मा बिजाब सुंद' सल' खन्थाइ बिजाबखौ बारा नङा लिमारिकफोरखौ मोजां मोनोमोन माने अयथासार आरोना नै बेफोरो फरायखांजोब्बाय आङो जोबजोब्बाय आरोना ओमफ्राय कमल कुमार ब्रह्म लिरगिरिनिखौथ' आं बिराद मोजां मोनोमोन आरोना फरायोमोनहाय आं बिरादनो दंबावोसोमोन गोबांनो माखासे बिजनियावनो थादों आरोना ओमफ्राय बेखौ थाग थिग मोनना नोंथांमोननो देखायबाय आरोना आङो नै सनाफोर बै आमोलाव एमएआव एडमिसन लाज्रांनाया माबा मा होनो आदा जेम्सजों रायजानायसो जानोसै आंना बबे साबजेक्टनि गियान दं नोंनावलाय एमए पास बुरबक होनजानाया आंखौसो होननाय बायदि आरोना मतलब हाबानि सिगां खुनुरुखुम मोखां सोलायनानै बिएखौ कमप्लिट खालामबाय नालाय ओमफ्राय मा खालामनानै थाबावनो बिथाङाबो लाबोथ'नो हायाखै समाय जाथ'वाखै एसे दंबावो समाया ओमफ्राय बे समावनो एमएआव एडमिसन लाबायहाय बिथाङाबो एसे हरदेरलायबाय आरोना मिनिनानै थैगोन ओरैनो बिथांनिफ्राय फैसा जायाखै आङो सिख्ला समाव खिन्थु नैबे एमए एडमिसन लानायाव माने गावखौ एसे नेबावनांगौ नालाय नङाबा दाहा न'निफ्राय बेलेगाव हरथानसै ओंखायनो एसे हरबाय बियो खावसेनि एसे खमानो हरदों ओमफ्राय एसे न'निफ्राय आदानिफ्राय लाबाय आरोना आदायानो होजोबनो हायोमोन खिन्थु बिथाङा गाव हरनायखाय आं लानानै एमएआव एडमिसन लादोंहाय सनाफोर आइडलावहाय ओमफ्राय लानानैहाय मा खालामनो आनजादखौनो होआसै आरोना नै आंबो माने बे लेखाफोरखौ अबाव दोनखो ना बिजनियावसो लांफिनखो गोसोआव गैलामोन नै बेफोरो गोदो मा होनो मैखुन माबानायनि खेथि खालामनायनि फोरोंनो फैदोंमोनहाय एसे कर्स लाब्रबलायदों ओरैनो 15 दिन ना मा बिदिल'मोन आरोना ना बारा गोबावानो नङामोन ना 9 दिनमोनथाय ओमफ्राय नै इदि लिरनानै लालायदोंमोन आरोना नै मालाय हेन्ड राइटिं आंना दावस्रि एरजिरनाया दा ओमफ्राय बिदिबो जाबावला जौ लोंनानै थोथो मावनाय बायदिसो जाबाय दा मिनथावथावनो बेखौ नुनानै दिनै नोंथांमोन एसे शेयार खालामबाय आरोना नै बै आमोलाव आंना हेन्ड राइटिंआ बिदिमोन होननानै हाबानि उनसिमाव बिदिमोन
दासो जालांला आरोना अयबास दंमोन आं हाबा जाखांनानै एसे एसे लिरबावलायोमोन आरोना बुस्थुफोरखौहाय मानोबा टाइम पास खालामनाय इसेबां जेबो गैला गथ' गथायबो गैथ'वा बिथाङाबो गैया न'आवनो थानाय गामियावनो एकदम बिदिनो आरोना नै ओमफ्राय बेफोरबायदि क्लास टासफोरखौ एसे खालामफायोमोन आरोना बै आमोलावहाय लाजिया फांजिया देखायबायहां दाउस्रि एरजिनायखौनो नायदो नै आंबो रोंगौथ' मैखुन बानायनो दा गोबां बानायनायफोरखौ नुयो दा चान्स गैयियावसो देनां फिसाफोर देरस'जोबा खिजानि बेफोरखौ बानायनानै जानो हालायैलाय आरो माथो नै बेसेबां दोननांगौ बेसेबां मार रुनांगौ बेसेबां जिगाब बेसेबां घन्टा रुनांगौ बेसेबां सोमनांगौ बेफोरखौ फुरा लिरना लाजोबलायोमोन आरोना बर' ससे इंराजि ससे मा साबजेक्टनि गियान दं होननायसो नालाय आयदै ओमफ्राय नैबे बिजाबफोरखौथ' नांगौमोन ना बेफोरखौ बायनानै फरायदोंमोन आरोना ओमफ्राय एडमिसना लाबाय जखन खिजानि एगजाम होनाय जागोनदां बिदि साननानै आङो लानानै फैनानै एसे फरायफैदोंमोन आरोना ओमफ्राय एसाइनमेन्टफोरखौ जमा होदोंमोन खिन्थु मा खालामनो एसेयावनो उदै गेन्द्रिबो जाबाय ओमफ्राय जेबो टारगेट गैखाया जेबो मावनायनि ओंखायनो कन्टिनिउ खालामासै आरो जेबो लाइनानो गैखाया नर्माल पास जानाय जेने थेने आजिखालि माबा मोनसे मावनोबा माबा मोनसे सानखा हखा लाइन लानानै फरायबासो मोनो नङा होमबा सुनाफोर थ' जेने थेने नै एम ए एडमिसन लानाय आरोना स्कलारशिप मोनजाबाय आरो उनाव स्कलारशिपखौ बोरै लायखो मिन्थिबायना सोरनाफोर 7 मास उदैयाव गेन्द्रिद्रि लानानै गुवाहाटियाव थांबाय आइखौ लानानै आङो स्कलारशिप बख'नो आरोना मोनबोदोंबो मोनजादोंबो एसे खम जारलाहाय आंजोंबो बेफोरखौनो देखायो होननानै सोरबा सोरबा हाजि हुजि मिनिलांसिगोनसो आरो सोरबा सोरबा रायलांसिगोनसो आंखौ आरो दा देखायबाय आङो दिनै साफ साफाय खालामनानै दोनसै होननानै ओमफ्राय नै राजा उन्दैनि फट'मोन आरोना बिजिनियावनो अबाव स्टुडिअ खेबजादोंमोनहाय जोङो माने बे समाव एसे स्टुडिअफोराव खेबजाहोलाङोमोन नालाय नै खेबजादोंमोन आरो सोनाफोर आं बेसे बालेबले बेथेब थेबमोन ओमफ्राय नै बे बिथांमोननि अबावबा कर्स खालामहैनायावमोन आरो नै दारि हबा एकदम लान्थ'थ' स्लिम स्लिम जोंलायनाय आरोना खाफाला हाय दैखौनो देखायबायहाय सनाफोर लाजिया फांजिया ओमफ्राय सकेसा मा होनना बुंनो नैबेनि ग्लासफोरा बायलांबाय आरोना बोरै बोरै बायखो नायफाट्टा ग्लास राजायाबो दुस्थ'मोन आरो बोरै बोरै राजाना फुराजों बायखो आंबो बावलांबाय खिन्थु बायलांजोब्बाय आरोना मोननैबो ग्लासा जेने थेने होल्लां होथां दङ बेफोराव दख'नाफोरखौ स्राय सोनानै दोनफिनसै आं माबा थिकथिकालिया खिनानै दोनोना दैनानै दोनो बेखौनो बोस्रांबाय थानांगौ जायो ओमफ्राय बेयावनो नै लेखा नागिरनायाव बिथाङा गोदो उत्तराखन्डआव डिउटि हैनायावहाय नै बिदि मेपखौ मोनलायबाय आरोना आङो ओमफ्राय एसे बेखौबो शेयार खालामसै आं नोंथां मोजां नै सनाफोर नायदो जोङो बिदि मेपफोरखौ फरायनो रोंथारगोन दासै मेगनफ्रा गिदिर गिदिर खालामनांगौ आंहाथ' मेगना जि गोरलै गोरलै ना नै ओरै थांबा ओरै मोनहैयो ओरै थांबा ओरै मोनहैयो होननाय आरोना ओमफ्राय आंहा बे मेपखौ नायनायावनो माबा जि मोजां दर्शन जानाय बायदि मोनबायहाय इसोरनिबो पिकचार होलायलायबाय नालाय बाबा शिबनि मा गंगानि नायदो बेखौ नायनायावनो माने एसे गोजोन मोनफालायबाय आरो ओमफ्राय बेखौनो आं एसे ब्लगसआवबो सोनानै दोनफाबाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामफाबाय बोरै थांनांगौ बोरै मानांगौ मा किल'मिटार लायो मा मायो आथिंजों थांबा बेसेबां लायो गारिजों थांबा बेसेबां लायो बेफोरखौ शेयार खालामखाजोबनाय आरोना बेवहायनो आंहाबो बेखौ एसे सोदेरनानै दोनबाय आरो मा नै नोंथांमोननो बेसे देखायबाय बेखौनो रायनोबा रायलांदो आं मिथिला आरोना जाम्बि जाम्बि मा गोदाव सोराव ब्लग सोननानैहाय ओमफ्राय फिसाजोखौथ' साबसिन नुबावोसो आरोना एकदम सनानि ना मा ना सना बावसो सनानि आंनिखौ नायनो इ भगबान नानि आंखौ बाबाया लायदों आसा गोदान बायनायनि मानो लायनांगौ ना नों गयखौ बेयाव मानो दोनफैखो ओइ थारमाने आं दाख्लै बैसागोआव बिजनियाव थांबा आसान गोदान देखायदोंमोन ना ओमफ्राय बिथाङाबा आंनो खिथालायाखै मालाय आंनो खिथालायाखै आरोना बायखोमाहैदों जालायलायो खिन्थु आङो सनाफोर बेखौ मा जेदिना थांदों बिजनियावहाय इदिनानो गावसोरजों गावस्रालायदोंना बिसोरखौ आङो मुस्रि सोलायनानै हरबाय बिसोर ओरै फैबाय बिफा फिसा ओमफ्राय आं ओरै थांबाय अब्लानो लामायाव मोननानै बिमा फिसा बायदोंहाय दा बे गुफुरजों एसे गानदेरहैनो समायथोंसै साननानै आरोना आंबो हाखाया खिन्थु बोरैबा गोसो जाखो बैसागो बोथोर हिसाबै बायदों आङो सनानि आसाना आंना सनाफोर सेम टु सेम सनानि बायदि नुयो आरोना एकदम नै मबाइलावसो बारा हिट नुवाखै नामाथाय नाथाय एकदम सना खालार आरो माथो होनबावनो दखानदाराथ' बुंदों 5 बोसोरनि गेजेराव फुरबाबो लाबोफिननो हागोन माने ओरैबायदि गेरेन्टि होदों आरोना 5 बोसोरसिमावबो माने फुरनाय नङा बेबायदि टाइपनि होनलायलायदों आरो ओमफ्राय नायनोसै र' मा जायो सम सम गाननोसै आं बारा गानखायाबो नालाय मादि गोसोखांनाय मोननै मोनथाम डिजाइनल' दंमोन नालाय बेखौनो लानानै थांदों आङो सिम्पोल डिजाइन लानो नागिरदोंमोन नाथाय बहा बेबायदि अरिजिनेल आसान दाहोबाथ' बै 60-70 80-90सो थांगोनदां आंहाबो बैसागोनि मोनबाय आरोना 50,000नि बिदि साननानै लानांसिगोन सनाफोर
दा ओमफ्राय आं ब्लगखौ गोलाव खालामला आरोना दोनथ'नोसै मैयायावनो फोजोबनो लागामोन खिन्थु बिदाय लानो मोनाखै नालाय ओंखायनो नै दा एन्ट्रि जाफैफिननाय जाबाय एन्ट्रि जाफैनाय फावैनो बिथांनि बुंनाय एसे रावखौबो फोरमायना होनाय जाबाय आरोना बिदि बुंदों आंखौ हिंसानो आरोना सोरबाखि आङो सनानि लायोबाखि गाव होआबा आं लानो हागोन नामा माजोंबा थ' एसे हरै मालाव मोननायखाय लानानै थांदों आरोना बुंबाय आरो आंखौ आरोना एदावनाय टाइपनि बुंबाय आरो बिथाङाबो थ' दा जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय